खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिटिसि बिसायख'थिया थामहिनबा बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' दान दंसै थामहिनबा बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला फैगौ सेप्तेम्बर दाननि 30 खालाराव बिटिसि बिसायख'थिया जोबहैगोन एबा बिनि सिगांनो जोबहैगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदोंमोन आरो बेखौ नोजोर होनानै बिटिआर ओनसोलाव दायो बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोजों लोगोसे साफ्रोमबो राजखान्थिजों लोब्बा थानाय बिजाथिफोरजों लोगोसे राजखान्थिजों सोमोन्दो थानाय दैदेनगिरिफोरा बे समाव गावबा गाव राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों। बे समावनो मोनसे हानजाया फैनानै राकेश ब्रह्मनि बाथ्राखौ लानानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बेबायदि आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि जा बिथांमोननि जाबायदि सावगारि बे सावगारिखौ लानानै आखायाव लानानै बिथांमोना राकेश ब्रह्म बिथांखौ मदद होनायनि थाखाय एबा मदद होनो थाखाय बे समाव ओंखारबोदों। बे समाव फोरमायनांगोन दि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांखौ रायजो राजाफोरा मानो मदद होनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांखौ मा जाहोनाव रायजो राजाफोरा बिथांनो मदद होनो थाखाय ओंखारबोदों बेखौ रोखा रोखा फोरमायदों ओनसोलनि रायजो राजाफोरा आरो ओनसोलनि रायजो राजा होनना बुङोब्ला बे समाव बिटिआरनि राकेश ब्रह्मखौ फैगौ बिसायख'थियाव देरहासार खालामनो माखासे मानि मसलपुर अदालबारिनि इ-रिक्सा आफादा जानजि खाफ्राबाय। थारैनो बे समाव बुंनांगोन मसलपुरनि गोबां ओनसोलनि एबा मसलपुर ओनसोल एबा बियाबाव थानाय गोबां इ-रिक्सा आफादफोरा बे समाव आथिखालनि जा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोखौनो देरहाहोनो आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांखौनो फिन आरोबाव देरहाहोनो थाखाय इ-रिक्सा आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे समाव जानजि खाफ्रानानै ओंखारबोदों आरो मसलपुर बियाबाव राकेश ब्रह्म बिथाङा देरहासार जानायनिफ्राय मावफुं सोद्रोमा बिबान मोननायनिफ्राय गोबां ओनसोलनि जौगानाय खामानि मावनो हादों होननानै रायजो राजाफ्रा बे बाथ्राखौ थांखिना बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ जों फोरमायाखै बे बाथ्राखौ इ-रिक्सा आफादानो एबा आफादनि दैदेनगिरिफ्रा बे समाव रोखा फोरमायदों दि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा मसलपुराव गोबां मानि जौगाथायनि खामानि मावदों होननानै बिथाङा फोरमायदों। नोंथांमोना जाबायदि डिसप्लेआव नुना मोनदों बे डिसप्लेआव नुनाय सोद्रोमाफ्रानो रोखा फोरमायदों दि फैबाय थानाय समावबो राकेश ब्रह्म बिथांखौनो देरहाफिनहोनो एबा फिन आरोबाव बिथांखौनो देरहासार खालामफिननो थाखाय जों जानजि खाफ्रानानै दङ होननानै बे समाव बिथांमोना रोखा फोरमायदों। दानिया फैदो बिदिब्ला राकेश ब्रह्मनि सायाव माखासे माने इ-रिक्सा अदालबारिनि जा इ-रिक्सा आफाद बे आफादनिफ्राय माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांमोननिफ्राय आबुङै एबा रोखायै खोनासंना लादिनि। আমাৰ মছলপুৰ সমষ্টিৰ ইএম ডাঙৰীয়া ৰাকেশ ব্ৰহ্ম ছাৰ আৰু তেখেতে অনাগত দিনত যিমানবোৰ কাম কৰিল বা অন্যান্য যিমানখিনি কাম কৰিলে গোটেইবোৰ ৰাইজে দেখা পাইছে বা আমি ইউনিয়নটোও দেখা পাইছোঁ আমাৰ ওদালবাৰী বা যিমানখিনি ৰাস্তা পদূলি হওক বা মন্দিৰ হওক বা যিমানখিনি কাম কৰিছে আমাৰ বহুত ভাল লাগিছে আৰু সেইটোৰ কাৰণে আমিও ৰাকেশ ছাৰক আমি সহায় খুজি পঠাইছিলোঁ আৰু সেই সহায়টোত আমাকো ৰাকেশ ছাৰে বহুতখিনি সহায় কৰিল আৰু সেইটোৰ কাৰণে অনাগত দিনত যেন আমাৰ ৰাকেশ ব্ৰহ্ম ছাৰৰ যি ইলেকশ্যন আহি আছে সেই ইলেকশ্যনত আমি ওদালবাৰী AJB ER ইউনিয়নে ভোট দিম বুলি প্ৰতিশ্ৰুতি দিলোঁ।